गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्स दा बे इम्पर्टेन्ट निउज चेनेल खौरां बिजों बिनि मावथिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरबाय। जोंहा मोनसे आफाद दंखायो। दिनैनि दिनावहाय थांनाय बोसोराव दिनैनि गोथार दिन दिनैनि दिनावनो 23 आगस्ट खालिनो 2020 मायथाइयाव थांनाय बोसोराव बेखौ गायसननाय जादों। गिबियावनो सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव गायसनथाय सानखौ बे दाननि गिबि खालारावमोन आरो जोंनिया 23 खालार आगस्ट दाननि जोबोद समायना जोबोद मोजां दिन दिनैनि दिना जोंनि मोनसे चेनेल जोनोम जानायनि थाखाय दुलाराय लखिमपुर जिल्लानि जोंनि बर' सुबुङानो बेवहाय गोग्गानाय मोनदों, देरहासार जानाय बायदि मोनदों। मानो होनबा बिनि सिगाङै जेबो खौरां बिजोङानो गैयामोन जोंखौ फोसावनो थाखाय। दा असमियानि रावजों माखासे रादाब बिलाइ दङ, बै रादाब बिलाइफोरनि हेफाजाबजोंसो फोसावबाय थानाय जादोंमोन। जों जेरै ओरैबायदि गोग्गानाय मोनदों, ओरैबायदि रंजानाय मोनदों जे बिनि हेफाजाबैनो बे पर्टेल निउज चेनेलनि हेफाजाबैनो जोङो जाबायदि रादाब बे रादाबखौ गुबुनाव फोसावजायो मोनदों, फोसावजादोंबो। बे लखिमपुर जिल्लानि मोनसे गोनां चेनेल होननानै बुंजायो। मानो होनबा जोंनि बे आफादाव नारेनफोरनिबो मावथिफोर दङ, सिमुलुफुरिनिबो मावथिफोर दङ, जों सुबनसिरि दैमा सेरसिम जोंनि मावथिफोर दङ। आरो माबा मोनसे जाथायफोर जायोब्ला, माबा मोनसे रंजा बाजा जायोब्ला, माबा मोनसे आफादफोर खुङोब्ला बेफोर रादाबखौ जों फोसावनो खाबुखौ मोनदों। आरो बयबो मिथिबाय, मिथिनो मोनबाय लखिमपुरावबो बे बोगिनदि हालामनिफ्राय फोसावजानाय मोनसे निउज चेनेल दङ। आरो जोंनि थाखाय बे मोनसे गोग्गानाय। आं सानो जोंनि मावथिफोरा खौसेयैनो आन्थोर ज'आजासेनो नाजाबाय थायोब्ला आरो जौगाबावगोन। दा वेबसाइटखौ जोङो दानायनि बाथ्राखौ बुंदों, खुलिनायनि बाथ्राखौ बुंदों, जोबोद मोजां जागोन। गावनो हारसिङैनो दानो हायोब्ला, गावनि आंगोयै दानो हायोब्ला जोङो साबसिन जागोन। आरो जों बेखौ साननाया गोरोन्थि जागोन जोंनि बर'नि रादाबखौल' फोसावनांगौ बे बाथ्रा नङा। गुबुन गुबुन हारि हारिसाफोरजों लोब्बा लानानै जेरै असमिया दङ, नेपालि दङ, मिसिं दङ, बेयाव माने धोरोमनि, रावनि, हारिमुनि बेरेखा गैयाजासे बयबो गोरोबलायनानै दङ। जेला जों बयजोंबो गोरोबलायनानै खामानिफोरखौ मावो। आरो एसे सिगाङैनो बुंलांबाय गुबुन गुबुन रादाब बिलाइनि पर्टेल निउसनि जोंनि मावथिफोरा जोङो बर'नि थाखायल' बेखौ फोसावा, जोंबो ज' थानानैनो गासैबो जोंनि बे हालामनिफ्राय जाहाथे रादाबफोरा फोसावजाबाय थायो। आरो इयुनावबो जोङो बे आफादखौ गोख्रोङैनो दाफिननानै फैगोन बुब्लिफ्राव थासारिया मोजां जायोब्ला, थासारिया गनायथाव जायोब्ला जोङो बेखौ जथुम्मा मोनसे खुंनानै मोजाङैनो दाफामनायनि बाथ्राखौ सानगासिनो दं। आरो आफादगिरियाबो बिदिनो दं। जोंहा माखासे एडभाइजार दङ, बोसोनगिरिफोर, आरो जोंहा बेयाव चिफ एडिटर दङ, जोंहा इनचार्ज दङ, गासिबो ज' जालाय। आरो जोङो जोंनि बे निउज चेनेलाव जोंनि बर' माहारिनि मोनफ्रोमबो गौथुमनि मावथिफोरानो लोब्बा दङ। गासैखौबो लानानै जों खामानिखौ मावो। दिनै ओरैबायदि मोजां मोनदों बे दानि साबजायै थासारियावबो जोङो एसे थुब थाबैब्लाबो बेखौ बुंनो हाबाय। सेथि बोसोरारि गायसनथाय सान, फार्स्ट फाउन्डेसन डे अफ प्राइम 24 हेडलाइन्स, जोबोर मोजां मोनदों। आरो नोंसोरखौबो जाबायदि फोसावगिरि, जाबायदि सावमुगिरि, रादाब बुथुमगिरि, गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ बावबाय। दिनै मान बिलाइ होदों जोङो, बेबायदिनो आरो फैगोन बोसोराव जोङो एबा मोनसे बुब्लि लानानै, मोनसे सम लानानै बेबायदि मान बिलाइखौ जों बावबाय थागोन। जायनो मोजां हाबाफोर मावो बे मान बिलाइखौ मोननायनि बाथ्रा।
बे चेनेला जों जेब्लाबो जोंनि गेजेरनि मावथिफोरखौ जोङो फरायबाय थागोन इयुनसिम जों फरायबाय थागोन आं सानो बे जुगामि जागोन इयुनाव जोङो बेखौ मोजाङैनो फोथांनानै लाखिनो थाखाय बयनिबो हेफाजाबखौ मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ उनाव फोजोबबाय गोजोन्थों जै जाथों जोंनि बर' माहारिया जै जाथों जोंनि समाजा जों जेरावबो दावगाथों जेरावबो जौगाथों बिनि सतबांसाखौ लानानै आंनि सुंद' बिबुंथि एसेयावनो गोजोन्थों। अबिराम बसुमतारी आरो आङो सासे फोरोंगिरि लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफाद लखिमपुर जिल्लानि सासे आफादगिरि हिसाबै आं दिनैनि बे पर्टेल निउज गायसननाय सानाव नुजाथिनानै आं जोबोर गोजोननाय मोनदों। बे प्राइम 24 हेडलाइन पर्टेल निउज चेनेलखौ जोंनि बे बगिनदि हालामावबो गोबां गोनांथि दङ। बायदिसिना जाथाय बायदिसिना मेल मिटिं बायदिसिना थासारिनि सोमोन्दै बे पर्टेल निउजआ गोबां बिहोमा दं। बबेबा जायगायाव सोरबा माबा मोनसे खैफोदाव गोलैदोंब्लाबो बे पर्टेल निउजनि गेजेरजों फोसावनानै मोनसे राहा लामा दिन्थिनो हायो। बे लखिमपुर जिल्ला हालामनि बर'फ्रा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय बेबादि पर्टेल निउजनि गोनांथि दङ। बबेबा मोनसे जायगायाव माबा जादों एबा जानायखौ गोबाङानो बे पर्टेल निउजनि गेजेरजों मिथिनो हायो। ओंखायनो बे पर्टेल निउजआ रायजो राजानि थाखाय गोनांथि। ओंखायनो जोङो बे पर्टेल निउज चेनेलखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय जोबोरै नाजागोन आरो जोंनि बे लखिमपुर जिल्लायावबो बे बगिनदि जायगायाव बे बगिनदि बर' साहित्य भवनावनो जोङो मोनसे स्टुडिअ खुलिनानै जों इयुनाव मोनसे गोदान वेबसाइट खुलिनानै जोङो जोंनि बे पर्टेल निउज बिफानखौ गोख्रों खालामनो जों गोसो दं। बिनि थाखाय आं आसा खालामो जोंनि रायजो राजाया गोबां हेफाजाब होगोन आरो बे पर्टेल निउजनि गेजेरजोंनो जोंनि बे लखिमपुर जिल्लानि गेजेराव थानाय बे बगिनदि हालामनि एबा जोंहा बे लखिमपुर जिल्लायावनो जोंहा सिमलुगुरि नारायणपुर लखिमपुर गासैबो बिथिंनि खौरांफोरखौ जोङो फोसावनो हागोन।